बे समाव बिग आपडेट लानानै फैदों गुवाहाटी नोगोराव देंखोगिरि रुंसारि जुबेन गार्गनि सावगारिखौ खोमोरनायनि थाखाय दुंहाव थासारि। बे समाव रुंसारि जुबेन गार्गखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा सावगारिखौ खोमोरनायनि साखाथियाव रोजा रोजा सुबुंफोरा थुबुर जानायखौ नुनो मोन्दों। लोगोसे थुबुर जानाय सुबुंफोरा जै जुबिन दा होननानै जै होनायखौ नुनो मोन्दों। बयजोंबो मोजां मोनजानाय मुंदांखा देंखोगिरि रुंसारि जुबेन गार्गनि सावगारि आखिनायखौ बुधबारखालि खोमोरदोंमोन। आसामनि बिजेपि सरकारनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन बादियै गुवाहाटी नोगोरनि लामा सामाखौ समायना खालामनो रं फुनगासिनो दं। मानोना जापाननि गाहाय मन्थ्रिया जुलाइनि गिबि सप्तायावनो गुवाहाटीयाव फैगोननि थाखाय दासान्दि गुवाहाटीनि लामा सामाखौ समायना खालामनो रं फुननायाव खोमोरनाय जादों। गणेशगुरिनि उड़ान फ्लाइअभारनि गाहायाव फिन दिनै मासेल बरुवाया रुंसारि जुबेन गार्गनि सावगारिखौ आखिफिनबाय आरो बे सावगारि आखिनायखौ रावबो खोमोरनो मोना होनना जुबेन गार्गखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा दाबि खालामदों आरो जै जुबेन दा होननानै जै होदों रोजा रोजा सुबुंफोरा। बे सावगारि आखिनायाव पुलिसफोरनि हेंथा दंमोनब्लाबो नाथाय रुंसारि जुबेन गार्गखौ मोजां मोनग्रा रोजा रोजा रायजो राजाफोरा सावगारिखौ आखिहोदों आरो बे आखिनायखौ रावबो खोमोरनो मोना होनना दाबि खालामदों। बे सावगारि आखिनायाव रुंसारि जुबेन गार्गखौ मोजां मोनग्रा रोजा रोजा रायजो राजाफोरा बाहागो लादों आरो जै जुबेन दा होननानै जै होनानै मासेल बरुवाखौ सावगारि आखिनायाव साहस आरो बोलो होदों।